गोजोन्थों रायजोफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव माने नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ लानानै शेयार खालामनो सानदों। मानो होननानै बुङोबा नैबे जायगायाव सासे सुबुं जोंनिनो बर' सुबुं लाइमोन आरोखि दखान होनानै दङ, अनलाइन दखान। दा बिनि गेजेरजों जों मिथिनानै लानि मोनसे अनलाइन दखान होयोबा जोङो बेसेबां खामायनो हायो बा बेसेबां रां आरजिनो हायो बिनि गेजेरजों जों मिथिलांनि। नोंथांमोना फुल भिडिअ नायलां, फुल भिडिअ नायलाङोबा मिथिगोन आरोखि। दा दसे उनाव देखायलांगासिनो दङ नैबेनो दखाना। जों एसे सोंनानै नायनि आरोखि। फदै माबोरै खबरा? थिगैनो। बेसे गोबाव जाखो नोङो दखान होनाया बेवहाय? 7 माससो जाबाय खोमा। 7 मास? ए ओमफ्राय मा मा खामानि मावो नोंलाय? बुंहरदोब्रा ओरैहाय। ओरै मोजां नाय। बुंलायनांगौथ' गैयालै, बेयाव दंजोबो नै गासिबो। दे नों मा मा मावो नोंनि खुगानिफ्राय मिथिनांगोन ना रायजोआ। बेनाराव देखायदो दे, बेनाराव। बेनाराव देखायनोसै? होनबा दे जाबाय। औ होमबा बेनाराव देखायनो नै जोंना पार्टनारा। नायलांदो। नै बेवहाय नायग्रोदिनि जोङो। नै नायलांजोब मोजाङै, आं देखायलांगासिनो दङ। आं फरायबाय थाला, नोंथांमोना नायलांदो मोजांनो। नै बावनो बे होनायखौ बे मावजोबनो हायो आरोखि ना। नैबेलाय बेखौ गासिबो मावजोबगोन। नोंथांमोना नायनानै ला, आरो माबाफोर मावनांगौ दङबा मावफैनो हागोन आरोखि। बा फ्लाइट टिकेटबो होयो नोङो? हाजोबो नै। फ्लाइट टिकेट, गारि बुकिं नामा? ओमफ्राय पान कार्ड, आधार कार्ड बेफोरखौ गासिबो खालामजोबो आरोखि। जायनो गोनां, बानायनो गोनां दङबा फैनो हागोन, मावफैनो हागोन नैबे कम्पिउटार दखानावनो। नै आरोखि गासिबो मावजोबो बियो। नै बेलाय। दा बानायग्रा मानसिफोरखौ खावलायहरदो एसे। माबाफोर बानायनो नांगौबा फैनो हागोन। मावनांगौबा कन्टेक्टल' खालामहर। औ बर'फोरनि गेजेराव मावजानाय खामानिखौ मावो। औ दा जायखिजाया रायजोफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोनहा खोनाबाय। माने मावनांगौ दङबा फैनो हागोन होनना बुंदों आरोखि। मावनो हानायखौ मावना हरगोन, मावनो हायैखौथ' हाया। दा बे आरोखि। जायखिजाया नै बेवहाय होनाय बुस्थुखौ बियो मावजोबनो हायो। नोंथांमोना आं देखायखाबाय क्लियारै। दा आंबो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, एसेयावनो दोनथ'सिगोन। बयनिसिमबो गोजोनथोंसै। हाजिरा बेसेबां जायो दा ओरैनो? हाजिराया? औ हाजिराया सानसे होनाय जायो नालाय, गावनि आन्था जायो आरो ना। न'खर सोलिनो हायोना? स्मल फेमिलियाव जायो। स्मल फेमिलियाव जायो आरोखि रायजोफोर। दा नोंथांमोनहाबो सोरबा बेबायदि अनलाइन दखान होनो गोसो दंबा होनो हागोन। अनलाइन दखान होनानैबो न'खरखौ फोथांनानै लाखिनो हायो। एसे थांनानै थानायनि राहाया जायो आरोखि। दा आं बेखौनो बुंनानै बावनो दोनथ'सिगोन। दा नोंथांमोनहाथ' खोनालांखाबाय, माने जोंनि पार्टनार बियो अनलाइन दखान होगासिनो दङ। दा बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिबाय नोंथांमोना। दा अनलाइन होनानैबो न'खर खांनो हानाय, न'खर फोथांनो हानायनि लामाया दङ। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो होनो गोसो दंबा हो। बेवहाय थाइसे थाइनैबाबो फैसा फैयो बा इनकाम खालामनो हायो आरोखि। आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननिसिम आं खावलायहरबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि बायदिसिना बानायनांगौ दङबा, मबाइल नाम्बार बायदिसिना सोलायनांगौ दङबा, आधार कार्ड, पान कार्ड, एड्रेस सोलायनांगौ दङबा नोंथांमोना फैनानै बे दखानावनो बानायफैनो हागोन आरोखि। दा बे दखानदारानो बुंबाय, कम्पिउटार होग्रा दखान मालिकआ। दा नोंथांमोना सोरनोबा जुदि गोनांथि जायोबा, नाम्बार सोलायनो बा नाम सोलायनो गोनांथि दङबा नोंथांमोना बे दखानाव फैनानै सोलायफैनो हागोन आरोखि। दा आंनि थिङैनिफ्राय बेखौ खावलायनानै भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला, बावनो दोनथ'नाय जासिगोन। बयनिसिमबो गोजोनथोंसै आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसै। गोजोन्थों।